दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाया बाथि बोसोराव आगान होबाय आरो बेनि गेजेरजों मा मेसेज हरनो सारमोनाबो दिनै बुंबाय जिहेतु बिटिआर गोरोबथा बेयो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायनि गेजेरजों एनडिपिनि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनैनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव दाफुंफैजादों। दा बे जारिमिनारि सानखौहाय गोरोबथानि जारिमिनारि सान बेखौ फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि मोनब्रै हान्जा बयबो लोगो लानानै खामानिखौ बा दिनैनि जे हाबाफारि बेखौ खुंदों। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खासिक'त्रानि हायार सेकेन्डारि खासिक'त्रा जे गेवलां फोथार दं बेवहाय बिथांमोना बानजायनानै खुंदों। बावहाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो थागोन, डेपुटि चिफ गबिन्द बर' बिथां थागोन आरो जोंनि आसामनि मन्त्रि बिजय ब्रह्म बिथाङाबो थागोन। लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जि बिथां थागोन, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बेवहाय बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायबो मिरु आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि बादल मुसाहारि आरो सासे सेक्रेटारि प्रबिन ब्रह्म बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाहैदों। बे रादाबा जोंहा रोखा दं। दा जोंबो जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि बे मावखुलियावनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे आरो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय जुथायै जोंबो बाथि जि जोंनि गोरोबथानि खुंथाय बेखौ जोंबो बाहाय बानजायनानै खुंदों। रायजो राजाखौ हांख्रायनाय जादों, गोबां बर'नि माहारि गौथुमफोरखौ हांख्रायनाय जादों, बाहागो लाफैदों। दा आरो दान्दिसे उनाव जोंनावबो बावहाय जोंनि गोरोबथानि सान फालिनायाव आसामनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानगोनां बिथां डक्टर अनिस पेगुआ सौफैनायनि बाथ्रा बिथाङा रादाब हरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि लक सभानि एमपि बिथां प्रधान बरा आरो एमएलए जोंनि जुनायनिनो बिथां भुबन पेगुमोनहाबो बाहागो लानाय बाथ्रा दङ। जोङो नेनानै दङ। दा आं नैबेखौ बुंनो लुबैदों, बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे जोङो आगानसे आगानै दावगाबोनायनिनो बिटिआर गोरोबथायाबो मोनसे बिनि बाहागो। आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा माखासे जि दफाफोर बेखौ जों लुबैनाय बायदि जाजोबाखै, नाथाय माखासे दफा मावफुंजाबाय, माखासे दफा दाबो आद्रा दङ। जोंहा मिजिं दङ भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जि भारत हादर आरो आसाम रायजो सामलायनायनि गेजेरजों जों मिजिं थिदों। जोङो बेखौनो बयनोबो रादाबफोरखौ बुंबाय थादों जे दिनै नङा गाबोन सानसे मालाबा जोंनि जेंनाफ्रा सुस्रांजागोन। आरो बे मिजिंजों जोंबो खामानि मावगासिनो दङ। नाथाय जों दुखुजों सावरायबाय थाबोदों, मानोना 5 बोसोर जानोसै जाबाय, दिनै आबुं जाबाय, 5 बोसोर जाबाय। 2020 मायथाइनि 23 जानुवारियावनो बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन। दिनै 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 27 जानुवारि। दा ओंखायनो बियो 5 बोसोर आबुं जाबाय। बा 5 बोसोर आबुं जानायावबो माखासे दफा थाबावनाया जोंखौ सानहोदों, बा जों लुबैनाय बायदि गोरोबथानि जि दफाफोर बे मावफुंजाजोबाखै। बावहाय जों साननो गोनां, मानोना बिटिआरनि बाहेरायाव बर'फोरनि गोबां जेंना बुंनो थाङोबा दिनै बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि गामि फोसावनायावबो जायाखै। बेजों लोगोसे जोंनि बियाब दानो जों ओंखायनो हायाखै, आरो जायनि जाहोनाव जोङो बिसायख'थिसिम थांनोबो हायाखै। दा जेब्लासिम बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायखौ मोनदोंब्लाबो जोङो दाथ' इन्टारिम काउन्सिल बेखौ आबुं महर होनो थाखाय जोङो गामिया फोसावग्रोथारनांगोन, बेनि उनाव बियाब दानांगोन आरो बिसायख'थि गेलेहैथारनांगोन। बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि थान्दैफोरखौ सायख'नानै जेब्लासिम जोङो खुंथायखौ जोङो दानो हानाय नङा, अब्लासिम आबुं जोङो जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायखौ दाफुंना लानो हाबाय बेखौ मालाबा बुंनोबो हाया। ओंखायनो नाजालायनाया दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो गावसिनि जुथुम्मानि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ सावरायदों। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से कोशिश स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल
3 का पब्लिक क्लियर हुआ, सीजीएस का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. 매출하고 윙클은 거기다 와하니 아니 이제 학교가 배웠다. 이거 시 클래스부터 있는 많이 sampai फाइनेंशियल को जाना है वाला मजा नहीं ये मजा नहीं होना है मेडिटेरियन वर्ल्ड इंग्लिश भाषा जो बच्चों मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंस भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तो मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.